आदै दिनैलाय आंखौ मानो सानथिं बाथिं एथ'ग्राब खर' साखो मा नांनायनि खर' सालाबायखो आंखौलाय दिनैलाय मुलि लाबोखानायबा दंना गैयामोनथाय सोरजोंबासो नाजानो लुबैदों दा सोर नागोन आंनि खर'खौ बोथोराबो बेनोब्रा फाग्ला बोथोर दसेनो सान्दुं गरम दसेनो अखा बेफोरनि थाखायबो बेमार जासावलाबायखादों दाथ' मा जादों अलंबार आंनि जि खर' सादोंलै सोरबाफोर नाना होनायबा मोजां मोनगौमोन सोरांस्रि आंनि खर' नाना होगोन नामा नोंनि खर' नानो आं नाया लासिं बासिंनो सोरबाफोर नुफैबा मा सानांगौ दानि जुगाव मानसिफोरा अनलायनायखौ मिथिला दानि जुगाव मानसिफोरा गाज्रिखौसो नुयो नुग्राया नुबाय थाथोंलै जों सानैनि सोमोन्दोआ मोजाङै थाब्लानोथ' जाबाय दा मालायनि बुंनायजों जोंहालाय मा लोब्बा मालायालाय नंगौखौबो बुंगोन नङाबो बुंगोन बिसोरनि बुंनायजों जों थांफेरबानोथ' जाबाय फै दसे नानानै हो अलंबार आंनि फिसायखौ मिथिखागौ नोङो गोदोबो माथो जों सानैखौ गोबां सन्देह खालामनानै जेने थेनेसो बेफोरबायदिनिफ्राय बारग'बोदों आरो दा जुदि नोंजों बेफोरबायदि आङो सिथाब नोंनि खर' नाना होलाय मोदोम नाना होलाय होयोब्ला बियो जों सानैनि अनलायनायखौ बुजिया जानो हागौ बियो गोरोन्थिसो बुजिगोन मिसा मिसि मानो ओरैनो न'खरखौ गरम खालामनो अलं आरो नोंहा मोनसे गोरोन्थि जादों मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो हिनजावा हिनजावखा दा जोमैया नोंनि सेरावनो दङ नोंनि सेराव माने नोंनि न'आवनो दङ बेखौ रुवाथि खालामस्लायस्लाय नों गावनि गोरबोआव आंगो होननानै बजबना लाफिनब्लालाय माथो जायो सानसे समाव नोंबो माबा मोनसे दाय मावफ्लांगोन अब्ला नोंखौबो बेफोरबायदि खालामनानै दोनोब्ला नों बुजिगोन नोंनि दुखुखौ दा जोमैनि दुखुखौ नों हमदां हायाखै जानो हागौ आं मोनसे खोथा बुंनो थैस' थांस' मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नों बिजोंनो संसार जानो होननानै बेखौनो लानानै फैखाबाय दा लामा ससेयावसो नों गाज्रि नुनानै बेखौ गारबा नोंहा जोबोर गिदिर फाप जागोन आरो बे फापखौ नोङो माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा आरो अलंबार मैया जोमैया आं थांनोसै होननानै ओंखारलांदों बिनि उनाव आं बेखौ फैफिननायखौ नुनो मोनाखै नंगौथ' आरो मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जागायजेननायनिफ्रायनो हाबा जानानै बिजोंनो संसार जाबोबाय दा लामा ससेयाव बेखौ नागारब्लालाय मा जानांगौ आंनो बेखौ हाबा खालामनानै लाबोबाय दा लामा ससेयाव गाज्रि होननानै बेखौ होखारहरोब्ला नंगौ आं थैनानै थांब्लाबो माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा आइयाथ' बिखुनजोसो नाथाय आंनिथ' हिनजाव आंनि मोदोमनिबो मोदोम बियो आंनि गोसोनिबो गोसो आंनि गोरबोनिबो गोरबो आंनि फंफ्रोमबो हाङानो बिजोंनो दङ जोमै ओइ जोमै बहा थांखो बे मानसियालाय जोमै आयौ अमानो आदार होनांगौ अमानो थास' रुनांगौ मोसौ खानांगौ बहा थांखो बे मानसिया बहाबा थैनासो थाबाय नामा बहा दङ ओइ जोमै आयै बहा थांखो गाबज्रिब्लाबो सोंला बिनि थाखायनो अमा मानै लानानै फैबावदों दा बे अमाया आदार मोनजाबा मा जानांगौ जाखो आयै नों जोमैखौ नागिरबाय थादों जोमैया माथो मैया बहाबा थांबायनो बहाबा थांबाय औ बहाबा थांबायनो सोर खोन्थानायखौ नोंनोलाय सोरांस्रिया खोन्थादों बियो मैया बहाबा थांबायनो आयै बियो बहा थांदों नोंबो मिथिया होमबा आयै जियानो जाया बिखौ रुवाथि दा खालामसै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बेखौथ' आंनो हाबा खालामना लाबोनाय बिजोंनो आं संसार जाबोबाय आदा बैसो थांबाय दा बे बैसोआवसो आं बेखौ बेबायदि आलाय सिलाय खालामोब्ला इसोराबो आंखौ निमाहा होनाय नङा हाबाब मालानिफ्रायथ' एथ'ग्राब बिनि खोथा सानखोमानानै एथ'ग्राब बुजिखोमाग्रा जानानै थाखो नोंलाय नङा आयै थैस' थांस' मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो थैजासिम बिजोंनो संसार जालांनो होननानै बेखौनो लाना फैखादों आयै बाह मा एसे बुजिग्रा दिथिखो दिनैलाय नङालै आयै जोमैजों जुलि जानाय बेसे बोसोर जाखो आङो फिसाजो सासे मोनलायबाय फिसाजोआ गाबोन समनिनो हाबा जानायनि सम जाबोबाय बे समावसो जुदि जों हौवा हिनजाव बेफोरबायदि नागारलायोब्ला फिसाजोखौबो जोङो सानसे मालायनि बिलाइ हरनो जोंहा उसुबिदा जागोन मोजां न'खर मोनोब्ला सोंग्रोगोन हिनजावसाहा सोर दं न'खराव साबैसे अब्ला मा होननानै बुंगोन बिमा गैया बिफाल' दङ होननानै बुङोब्ला आयै गोबां बाथ्रा दङ साननो गोनां आच्छा बिदिब्ला नोंबो दिनै आंखौसो गाज्रि होननानै बुंफैनो नागिरबाय आरो ना नों दिनै जिफोरबायदि खोथा बुंबाय आं सिगाङाव माने नोंसोरनि न'खरखौ आंसो लेथेर फेथेर खालामना होदों बायदि जाहैबाय आरो ना नङा आयै बेबायदि नङा आं गोसोआव सानदों गोदोनिफ्राय जि जाबाय बिजोंनो आदा बैसो थांबाय आरो बे बैसोआव जोंनि रुजु रुमु गथ' गथाय फिसौ फिथाइ हौवा हिनजाव न'खर ग्रोम खालामनानै जानायनिसो सम बे समाव जोंनि हिनजाव दाबसे हौवा दाबसे आलायाथानि जाना थानाया मोजां नङा आरो आंनि गोसोआव मोनसे साननाय नंगौ आं बेखौ हाबा खालामना लाबोदों नाथाय हाबा खालामना लाबोखांनायनि उनाव जानांगौ बिनि हास्थायनाय बायदि आं बिनो होनो हायाखै बिनि लुबैनाय बायदि हयथ' आं जानो हायाखै बे जानांगौ माब्लाबा आंजों सानसे सम एंगारनो लुबैयो बबेबा जायगाफोराव बेरायहैनो लुबैयो आं लाङाखै बिनि गोसोनि हास्थायनायफोरखौ आं जाफुंहोयैखायनो जानांगौ बिहा गोबां माखासे आफसुस दङ जेराव बिनि गोसोनि गोबां हास्थायनायफोरखौ आं जाफुंहोनो हायैयाव बियो माखासे बेफोरबायदि खामानिखौ मावनो गोनां जायो जेरै बियो न'खरनि गोबां बायदि बुस्थुफोरखौ खावो
आयै गासैबो हिन्जावफोरा समान नङा सोरबा बायदिया गाननाय जोमनायाव इन्टारेस्ट थायो सोरबा बायदिया गाननाय जोमनायाव इन्टारेस्ट थाया सोरबा बायदिया मावनायावल' जोबोर गोसो होयो आरो सोरबा बायदिया गोबां अलसिया थायो आरो सोरबाफोर बायदिया सोरबा सान्दुंखौ मोजां मोनो सोरबा अखाखौ मोजां मोनो सोरबा ओंख्रि बिदैजों जानो मोजां मोनो ओंखाम सोरबा भाजिजों ओंखाम जानो मोजां मोनग्रा दं गासैनि गोसोआबो आलादा आलादा जेराव बिनि हास्थायनायखौ आं जाफुंहोनो हायाखै बिनिखायनो बियो गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो माखासे बेफोरबायदि खामानिखौ मावनो सानदोंमोन आयै आं जोमैखौ नागिरहैनो नायनोनो हाखांबायना आं बे हिन्जावखौ आरो बे हिन्जावखौसो नागिरनानै लानानै फैफिननो नागिरबावदों इसोर मालाबाबो आं गोरोबनो हानाय नंथारला बेजों सोर बुजिनो आंनि दिनैनि बे दुखुखौ सोरनो खोन्थानो आंनि दिनै बेसेबां दुखु आंनि गोरबोआनो दिनै बेसेबां गावदों बेखौ सोर मिन्थिदों आंनि गाबखोमानायखौ दिनै सोर मिन्थिदों अलंबार आं नोंखौ गोसो थोनानै नोंसो खारसनहैयाखैमोन नोंनि नोम्मायासो आंखौ बोसायनानै नोंजों हाबा खालामनानै लांदोंमोन गोदोनि सिख्ला समावनो आंनि आखलफोरखौ मानो नायखायासै दासो बे आदा बैसोआवसो नखर ग्रोम ग्रोम खालामना जानांगौ समावसो दिनै नों आंखौ बेफोरबायदि हारसिं दोनबाय आं दिनै गुबुन हौवाजों थाङोमोनब्ला बेसेबां अनजागौमोन खोमा गावनि नांगौफोरखौ आं मोनजोबगौमोन खोमा नाथाय नोंजों थांनानै दिनैसिम नोंथ' आंखौ बाहेरायाव ओंखाम जानोबो लांफेराखै दिनैसिम आंखौ हौवा हिन्जाव जमा बेरायनोबो लांफेराखै आंनो मा नांगौ बेफोरखौबो नों सोङाखै आरो दिनै नों आंखौ लामा ससेयाव हारसिंसो खालामबाय नोंहा जुदि आंजों थैजासिम संसार जानो गोसो गैयामोनब्ला आंखौ गोदोनो मानो नोङो हगार हरखायाखैमोन दिनै गासैबो थायोब्लाबो गासैबो दङब्लाबो आं दिनै हारसिं मावरिया जोमै हाब जोमै आं ओंखाम खुरबायमोन फैदो आरो नोंलाय माथो गाबदोंसो औलै दे आं जोबोर गाबनो गोसो जादों गोदोनिफ्रायनो मा खालामजाबोबाय मा खालामजाबोआखै दिनैसिम आं मानो थाखाय गाज्रि बेखौ आंनि हौवाया दिनैसिम बुजिनो हास्थाया देलाय संसारखौ आंजों आंनि बिखुनजोआ जागोन आंनि हौवाया जागोन दिनै आंनि हौवाया दे बिखुनजोनि खोथा लानानै बिमानि खोथा लानानै आंखौ होखारदों आंखौ नखरनि रुवाथि बायदि बानायदों गोबां दुखु दङलै आंहा गोबां दुखु दङ माथो खालामनो जोमै हिन्जाव माहारिनि खाफाला बेनो हिन्जाव जोनोम मोननायानो खाफाल सुनि सोरबा बायदिया लाखौ हायै खुसि नखराव जोनोम मोनो सोरबा बायदिया मावरिया नखराव सोरबा बायदिया ओरैबायदि मोजां हौवा मोनो सोरबा बायदिया सान हर गाबब्लाबो आगोर मोना नों गाबै गाबै नोंनि गान्दुआ सिलांगोन अब्लाबो नोंनि हौवाया नोंखौ फंसेबो सोंनाय नङा नों मानि थाखाय गाबदों लोगोफोर जोबोर अखा हाबाय अब्लाबो बानायनो गोनां जाबाय नोंथांमोना खोनादों जानो हागौ भिडिअआव अखानि आवाज थेवबो मा खालामनो उपाय गैया लोगोफोर जोमै दानि जुगाव गोबां हिन्जावफोरानो बेफोरबायदि बिखुनजोफोरजों अयथासार खालामजानाय सोरबा बायदिया बिबोनांफोरजों सोरबा बायदिया बेवाइफोरजों सोरबा बायदिया परियालफोरजों सोरबा बायदिया हौवाफोरजों अयथासार खालामजानाय गोबां मानसि हिन्जावफोरानो गोबां जायगायाव थानानै हारसिं मावै दाङै जादों नोंबो बेबायदि मावै दाङै जानो नांगोन बेखौनो सानबाय हानाय मानिखौ थैस' थांस' गावनि आथिं आखाइजोंनो मावनानै जालांनोसै थेवबो थैनानै थांब्लाबो आं अलंबारजों थांफिनला दे आंथ' दा थांफिन होननानैबो बुंनो हाया कारन नोंनि खालामजानायखौ नोंसो मिथिदों आं मिथियाखै थेवबो जोमै नों मैया इसाखौ जिफोरबायदि खोथा बुंबाय बियो बारा मोजां जायासै होननानै आं सानदों आं मा बुंफ्लांखोथाय मैया दे इसोरा इसाया दायो हारसिं जिउ खुंदों नों दा जि लामायाव जानानै फैदों बेबो बे एखे लामायावनो दङ नोंहा दा जेरै आंगो गैजाया बेहाबो दा आंगो गैजाया होनब्लाबो जायो हौवाया जेलाव हौवाजों समान हिन्जावफोरा माला खामायनो हायो दा फिसालाखौबो इंलिश मिडियामाव होदों गोबां थाखा फैसा नांगौ बेसेरा गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो मावै दाङै जाबाय थायो गोदो प्राइभेट अफिसाव जब मोनबाय होननानैबो खोनादोंमोन मानसिखौ मोनदोंमोन दा मा जाखोथाय हा प्राइभेट अफिसाव जब मोनबायबालाय आरो मानोथो हाजिरा मावनांगौ जाखो बेलाय प्राइभेटफोरखौ मिथिखायो दा नोङो प्राइभेटफोराव साननै सानथाम बा खुब बारा सप्तासे एबसेन्ट खालामब्लानो बेखौहाय बिसोरो नागारो गोदान मानसि लायो बेबायदिनो साननैसो बेबो माखासे उसुबिदानि थाखाय थांनो हायाखैमोननो बिनिखायनो बेखौ
अफिसनिफ्रायनो देरना होनाय बायदि जाबाय। मानो होनोब्लाना इसाखौ आं उन्दै समनिफ्रायनो लोगो मोनबोनाय नालाय बेखौ एसे अनो आङो। आं मैया मा बुंबोखो आंनो गावनो गोसोआव गैया। आं रागानि समाव मा बुंफ्लांखोथाय आं जेबोखौनो मिथियासै। मिथिगौ दुखियाफोरखौ मिनिनो नाङा, खैफोदाव थानाय मानसिफोरखौ मिनिनो नाङा, थेवबो मिनिफ्लांबाय आं।